थांनाय प्रमद बर' बिथांनि 5 बोसोर सरकार सालायनायाव मोनसे ओरैबायदि माने काहानि जानानै थांदों आरो नैबे BTC सेक्रेटारियेटनि घटना आरो बियो दा जेब्ला बिथांमोना गावस्रा सरकार फैयो अब्ला माने खोनादों माने गेटआवनो मोनसे माने चेकिं खालामोमोन जाहैदों बिथांमोना ओरैबायदि चेकिं खालामो माने नों नांगालनि नामा नों बबेनिबा नामा बेफोरबायदि होननानै बिथांमोना चेकिं खालामैसो बे BTC सेक्रेटारियेटआव माने एन्ट्रि जाहैयोमोन जाहैदों दा बिनि सोमोन्दै बुन्दुआ मा बुंगोन अयनाय जादों गावजों गाव बर'जों बर' बिदि BPF UPPL बिदि सोंखारिलायबाय थानाया माने गेटआवनो BPF नि नामा होननानै सोंखायो जाहैदोंमोन आरो बे समावहाय दा बिदि खालामनो नाङा डिभाइड एन्ड रुल पलिसि खालामनो नाङा डिभाइड खालामनो नाङा रायजो राजाफोरखौ मिसलाइड खालामनो नाङा मोजाङै सरकारखौ सालायबानोथ' जायोमोन ना दा बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखायनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेनदों रायजो राजाफ्रा बेनो फिननायखौ होदों बिनि थाखायनो आरो बहुद धन्यबाद दा खोनाबाय गाइस नोंथांमोनहा दा फाइनालि BPF दोलोनि सरकारा फैफिनबाय दा सरकार फैनायनि लोगो लोगो दिनैनि दिनाव खुनु पार्टिनि सार्थआव दिनै दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावा बेयाव खुनु पार्टि आरो मा होनो दोलोनि सोमोन्दो लाया माने गासै माने पार्टिनि समान जाजोबनांगौ गासै पार्टिनि मानसिफ्रानो माने समान जाजोबनांगौ आरो समान मोननांगौ आरो ना दा खिन्थु प्रमद बर' बिथांनि UPPLनि सरकारावब्ला माने मोनफ्रोमबो पार्टिखौ लानानै बाहागो रानबोबाय थानायखौसो जों नुबाय थादों बै समाव दा बेफोरो माने बुहुत लासिंसिं आरो बेफोरबायदिया जानाङामोन खिन्थु दिनैनि सरकारनि दिनाव बेफोरबायदि एना एनिया गैया आरो गाइस नोंथांमोना खोनाखादों नङा होमबा मानगोनां हाग्रामा महिलारि सारआ बुंखादों खुनु दोलोजों खोथा गैया सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP सोरबा कंग्रेस बेफोरबायदि माने खुनु खोथा गैया सबबो समान मोननांगौखौ मोनखानांगौखौ बे सरकारनिसो नङा होमबा मोन्थायखौ मोनखानांगौ दोलोजों खोथा गैया आरो दा ओरैबायदि अनसुला होननानै बुंनांगोन दा बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जोङो दैदेनगिरि बा नेता राजा बायदि जों सानाब्ला सोरखौथो आरो राजा होनना बुंबावनो नङा होमबा बेसो हारिनि अनफावरि सासे अनसुला लिडारा माने लिडार जायोबा लिडारनि क्वालिटिया माने बेफोरबायदि जानांगौ आरो बयखौबो माने समान गोसोजों अननो रोंनाय माने समान नोजोरजों नायनो रोंनाय बैफोरबायदि नोजोर होनो रोंनायासो जोङो माने गोग्गो लिडार एबा जोंनि बर' जाथिनि माने असे लिडार होननानै जों सानो आरो लोगोफोर दा दिनै BTC आव फैनानै बेखिनि ससे आपडेटखौ होबाय दा बेखिनियावनो लोगोफोर थेंक इउ